बे समाव बोथोरनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों सांग्रां जा 24 घन्टानि गेजेराव गोबां अखा आरो बारहुंखा फैनायनि सांग्रांथि होदों रायजोआव नोंथांमोनाबो हमदांनो हादों जानांगौ बोथोरा हरखाब गुसु जानो हमदों थांनाय माखासे साननिफ्रायनो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव अखा हानायजों लोगोसे गोब्राब बार बारदों जायनि जाहोनाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव एफा एनै खहा जानायखौबो नुनो मोन्दों बेबादिनो दिनैबो 24 घन्टानि गेजेराव जायखिजाया समावनो अखा आरो बारहुंखा फैनायनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियानगिरिफोरा नंगौ रायजोनि गासै 60 जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर डिब्रुगढ़ धेमाजी तिनिसुकिया माजुली जरहाट चराइदेउजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो गोबां अखा हानायजों लोगोसे गोब्राब बारहुंखा बारनायनि सांग्रांथि होदों 24 घन्टानि गेजेराव जायखिजाया समावनो गोबां अखा हागोननि इयुन रादाब फोसावदों बोथोर बिगियान बिफाना गोजौ आसामाव 24 घन्टानि गेजेराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जानाया गोनां मख'नो गोनांदि गोबां समावनो अखा आरो बारहुंखा फैनायनि जाहोनाव बिफां लाइफां बायसिननानै गोबां सुबुंफोरनि न' बां खहा जादोंमोन बेजों लोगोसेनो लामा सामाफोराव दंफां बायसिन जानानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौबो नुनो मोन्दोंमोन दायो फिन अखा आरो बारहुंखा बारनायनि बोथोरा फैफिनगासिनो दङ बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन अखा सारन्थाइ आरो बारहुंखाजों जुजिनो थियारि जानानै थानाया जोबोद गोनां मानोना रायजोआव फिन अखा सारन्थाइ आरो बारहुंखा फैनायनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बैंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएसएसएफ का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससी रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे गुसुं जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफ टाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन